खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। बे भिडिअ'आ बैसोरनि थाखाय जायफोर IPS जानो गोसो, जायफोरहा IPS जानायनि मिजिं दं। लोगोफोर, जाय सुबुङा IPS जानो गोसो बिथाङा सिभिल सार्भिसनि थाखाय थियारि जायो। IPS नि आबुं महरा इन्डियान पुलिस सार्भिस। बियो मोनसे क्लास 1 रेंकनि जब। गोबां फरायसाफोरानो IPS जानो सिमां सुजुयो आरो बेनि थाखाय गोब्राब स्टाडि खालामनायबो नुनो मोनो। दिनै बे भिडिअ'आव माबोरै IPS जानो हायो, हाउ टु बिकाम IPS, बे आयदानि सायाव सावरायगोन। लोगोसे IPS जानो थाखाय मा क्वालिफिकेसन एबा बेसेबांसिम फरायनाय जानांगोन, पार्सेन्टेज बेसेबां नांगौ, बेसेबां बोसोर बैसोनि सुबुङा बे आनजादखौ होनो हायो, आनजादा मोनबेसे खोलोबनि जायो, बेसेबां खेब बे आनजादखौ होनो हायो, बेफोर गासैबो आयदानि सायाव भिडिअ'आव सावरायगोन। बेखायनो नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायलां। जुदि नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै ला। लोगोफोर, IPS नि आनजादखौ UPSC आ खुङो, थामहिनबा इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसना खुङो। सोरबा जुदि IPS आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दं होननानै बुङो, अब्ला गोरोन्थि जागोन। थार रावाव बियो सिभिल सार्भिसनि थाखायसो थियारि खालामगासिनो दं। UPSC नि सिङाव माखासे साख्रिफोरनि आनजादा खुंफुंजायो, जेरै IAS, IPS, IFS, IRS आरो गोबां थाखोनि साख्रिफोरनि आनजादखौ UPSC आ खुङो। बेवहाय नोंथांमोननो मोनसे गोनां बाथ्राखौ फोरमायनो सानदों दि IAS आरो IPS बे मोननैनि आनजादा एखेयानो। खालि IPS आव मोनसेल' टेस्टआ बारा जायो, बेयो जादों फिजिकेल टेस्ट। नोंथांमोना मिथिनो लुगैयो जानांगौ, सिभिल सार्भिस पास जाखांनायनि उनाव जायफोर IPS जायो बिसोर मा साख्रि मोनो, बबेयाव साख्रि मोनो। जोंनि हादराव, जोंनि रायजो ओनसोलफोराव पुलिस बिफानाव जेसेबांखिनि ASP, DSP, SB, SSP, DIG, IG, DGP दं, बिथांमोना गासिबो IPS। थामहिनबा IPS जानो हानाय सुबुंफोरखौ ASP, DSP, SP, SSP, DIG, IG आरो DGP आव एपइन्टमेन्ट होनाय जायो। दानिया नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन IPS जानो थाखाय मा क्वालिफिकेसन नांगौ एबा बेसेबां फरायनाय जानांगौ। लोगोफोर, सिभिल सार्भिस आनजादनि थाखाय ग्रेजुएसन पास जाब्लानो जायो। जायखिजाया स्ट्रिम एबा साबजेक्टआव ग्रेजुएसन जाब्लानो बे आनजादखौ होनो हायो। बे आनजादखौ होनो थाखाय जेबो थिखानाय पार्सेन्टेज गैया। मोनसे बाथ्राखौ नोजोर होनाया गोनां, IAS IPS जानो थाखाय भारतनि नोगोरारि जानाया गोनांथार, एबा भारतनि नोगोरारि एबा सिटिजेनफोराल' IAS IPS जानो मोनो। नाथाय IFS, IRS एबा गुबुन साख्रिखौ गुबुन हादरनि माइग्रेन्टफोराबो जानो हायो। दानिया जों मोनथिनानै लागोन एज क्राइटेरिया एबा बैसो। सिभिल सार्भिस आनजाद होनो थाखाय जेनेरेल केटेगरिनि सुबुंफोरनि बैसोआ जानांगोन 22 निफ्राय 32 बोसोर बैसोनि गेजेराव। OBC केटेगरिनि सुबुङा 22 बोसोरनिफ्राय 35 बोसोरनि गेजेराव बे आनजादखौ होनो हागोन। ST SC केटेगरिनि सुबुंफ्रा 22 बोसोरनिफ्राय 32 बोसोरनि गेजेरनि सुबुङा बे आनजादखौ होनो हागोन। PWD एबा फिजिकेल डिसेबिलिटि सुबुंफोरा 22 बोसोरनिफ्राय 42 बोसोरनि गेजेराव बे आनजादखौ होनो हागोन। दानिया जों मोनथिनानै लागोन IAS IPS नि थाखाय फोसावथाय एबा एडभार्टाइजमेन्ट आरो एप्लाइ डेटआ माब्ला जायो। जायफोर IAS IPS एबा सिभिल सार्भिसनि थाखाय थियारि खालामो बिथांमोना अलरेडि मिथिखायो, थेवबो नोंथांमोननो फोरमायनाया गोनां। सिभिल सार्भिस आनजादनि थाखाय एडभार्टाइजमेन्टआ ओंखारो जानुवारि फेब्रुवारि दानाव आरो एप्लाइआ फेब्रुवारि दानाव जायो। बेबायदिनो 2023 मायथाइनि सिभिल सार्भिसनि फर्म एबा एप्लाइ प्रसेसआबो फेब्रुवारि दानावनो जादोंमोन। मोनसे गोसो होनो गोनां खोथा, सिभिल सार्भिस आनजादखौ गोसोबायदि गले गले होबाय थानो हाया। जेनेरेल केटेगरिनि सुबुङा सिभिल सार्भिस आनजादखौ 6 एटेम्प्ट एबा खेब 6ल' होनो हायो। OBC केटेगरिनि सुबुङा 9 एटेम्प्ट, थामहिनबा 9 बार होनो हायो। SC ST केटेगरिनि सुबुङा बैसो थाजासिम, थामहिनबा एज लिमिट जोबजासिम बे आनजादखौ होनो हायो। मोनथिना लानाया गोनांदि सासे बिजाथिया जेब्ला एप्लाइ खालामनानै प्रिलिम्स आनजादाव जिरायो अब्लासो बेखौ एटेम्प्ट महरै साननाय जायो। जुदि एप्लाइ खालामनानै आनजादखौ होआब्ला एबा आनजादाव जिरायाब्ला बेखौ एटेम्प्ट हिसाबै काउन्ट खालामनाय जाया। दानिया नोंथांमोननो फोरमायनो नाजागोन एग्जाम पेटार्न एबा एग्जाम स्टेज एबा खोलोब। सिभिल सार्भिस आनजादा गाहायै 3 खोलोबनि जायो: प्रिलिमिनारि एग्जाम, मेन्स आरो इन्टारभिउ। प्रिलिम्स आनजादाव गांनै पेपार थायो। गांसेया जेनेरेल स्टाडिज
आरो गांसेया C सेट। गांनैबो सोंथि बिलाइया 200 नम्बरनि। गांनैबो सोंथि बिलाइयाव सोंथिनि अनजिमाया गुबुन गुबुन। गिबि गांसेयाव थामहिनबा जेनेरेल स्टाडिजआव गासै 100 सोंथि आरो नैथियाव गासै मोन 80 सोंथि थायो। बे आनजादखौ हिन्दी एबा इंलिश बे मोननै रावनि जायखिजाया मोनसेयाव होनो हायो। दानिया सावरायगोन मेन्सनि। मेन्स एग्जामा गासै 1750 नम्बरनि जायो आरो मेन्सआव गासै गां 9 पेपार एबा 9 पेपार एबा सोंथि बिलाइ थायो। प्रिलिम्स आनजादाव उथ्रियोब्ला मेन्स आनजादखौ होनो मोनो आरो मेन्स आनजादाव उथ्रियोब्ला इन्टारभिउनि थाखाय सायख'जायो। इन्टारभिउआ गासै 275 मार्क्सनि एबा नम्बरनि जायो। बेखौ पार्सनेलिटि टेस्टबो होननाय जायो। टपार्सफोरा फोरमायनाय बादिब्ला बियो जोबोर गोब्राब आनजाद। गोबां सुबुंफोरा प्रिलिम्स मेन्सआव पास जायो नाथाय पार्सनेलिटि टेस्टआव फेल जाफैयो। पार्सनेलिटि टेस्टआव केन्डिडेटनि गाननाय जोमनाय, आखल आखु, रायज्लायनाय आदब, गुन, गियान गासिखौबो आनजाद नायनाय जायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालाम। गोजोन्थों।